खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारि नोंथांमोनखौ कार्बि आंलंनिफ्राय बरायबाय दा आं दंफैयो नैबे लांहिं टाउननि बे हाजोआरि फोथाराव तो नोंथांमोना मिथिखादों सानथामनि हाबाफारियाव बेवहाय 52थि जर'खा जा जुथुमा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि जानो थांगासिनो दंबा दिनैनिफ्राय जागायबाय दिनै गिबि सान बेवहाय दिनै थान्दै बा दाब दाब जायगानिफ्राय सफैजोब्बाय तो जमा लोगो मोनलायबाय आरो हरबो थागोन ना हरबो थागोन जमा खिफिगोन मानसि एन्टारटेनिं खादे बे नोंथांमोना नुखाबाय थायो ना जमा गावबा गाव खिफि बिदैखौबो नामसुगोन ओमफ्राय जोङो माने बिराद इन्ट्रेस्ट मोनदों आरोना गोसोखौ आं बिराद मोजां मोनदों मानोना दहाय आं फार्स्ट फैजेनबा माने मुडानो अफ जादों आरोना माबोरै भिडिअ खालामनो जादों माने लास्टजोंबो ओमफ्राय जेब्ला गावनि लोगोफोरखौ मोनो फाग्ला बिखा गावजोबो दायो नों ओरै होलाबायनोसै जोंबो एकदमबारे आंबो मोनसे शट लालायनायनि लादो ओमफ्राय मारै मोनफैगोन मोनफैनायाथ' खुनुरुखुम फैबाय इसोरनि अननायाव सफैबाय बिसिम ओमफ्राय जेन मिथिङा मोजाङै जालाङो ओमफ्राय जालांनानै दायो जोङो मोजाङै न'आव सहैफिनो बेखौनो आं आसा खालामो आरो सानसुफुनिखौ मायाव बुंनाय सानसुफुनिखौथ' आङो बावनो जाफैबाय बिजाय फिसायाव जाबाय जानायालाय जोंहानो एक्सट्रा इउटुबारना मैयानो सफैदो होख्लायगासिनो दा मोनायाव बेयावनो जानोसै ज' थांसै ने येस ओमफ्राय गाबोननिफ्राय कन्टिनिउ भिडिअ आं जिखुनु मोननैसोल' आगारगोन दिनै जात्रा आगारगोरदों जोंहाबो मेहेरवारि बिथांमोनजों लोगोसे बिथांमोन बयबो सापर्ट हो ब्र'खौ नोंना मा नामलाय महिलारि वाइड एंगोलखौ नोंथांमोना बयबो सापर्ट हो आंनि भिडिअखौ नुखागोन नोंथांमोना बयबो सापर्ट होलायबासो जों बयबो ओरै जावफोगोन नङाबा जों दासिमबो बे गादब जाबाय थागोन ओमफ्राय गादब जानाङा जों सापर्ट होनांगौ बास सिलभार प्ले बाटननि थाखाय मेनि कंग्रेचुलेसन थैंक इउ सो माच अमा सेरसेल' कैसे बुंदों बियो अमा मासे होनना गाइस सैथो बुंनि आंनाव फैसा गैया दङ 500 थाखा दङ आंना थांफिननायाव फैसा नांगौ ओंखायनो आं अमा सेरसे होगोन 300नि 200खौ आं दोनगोन नांगोन ना ओमफ्राय लोगोसे आङो दायो गप्र जोंहाय भिडिअ खालामगासिनो गाइस जोङो नै माबायाव दङ कार्बि आंलंआव हेभि वाइड एंगल जों हेभि नुखायो ओमफ्राय ब्र'खौबो जों लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों आइ लाभ माबाखौ अबंसाखौ आदा ओइ बे मा होनगोन जल' सिप जासिहरनाय गोसो दंना गैया माखौ फेसबुकाव बियो आंखौ जल' सिप जाहोनो माने चेलेन्ज खालामना होदोंमोन आरोना खिन्थु आं बे चेलेन्जखौ लाबोनायाखै मानो होनबा बायसान्स सोरबा थैबायमोनबा फानावनो सोरबा थैयोब्ला होमब्ला दुखु जानांगोन ना नायल' जाल' फिसाला सासेल' थैथोंसै ओंखायनो आङो जेबो खालामालासिनो बे गेमखौ आं होआसै ओमफ्राय दायो आङो माबा वाइड एंगोलनि माबा टेस्टिं माने आङो बिनि मसनखौ लादा ये गाइस हेभि नै बेयाव गाबोन फ्लेग साजायगोन नै बाव आं सेकेन्ड टाइम खेबसे गेमसिनाव होनायदोंमोन आं दिनै नोंनाव होनो मोनदों वा हेभि मा मडेल बेलाय आयु ब्रेन्डेडसिबाव खारबाबो मावा बियो ओरै खालामाबो गाइस मिथिबायना फाइनेलि आङो माने बेयाव सोंसै आदायाथ' फुङाव फैदों जोंनि बे जखन्थायाव फैनानै माबोरै मोनखो माने आङो जोबोद मोजां मोनदों माने आं बिदि फांसन गिदिर जाबाथाय बिराद मोजां मोनो माने हेभि मोजां मोनो माने बेरायनो मोजां मोनो आरोना ओमफ्राय बेसेबां हायो ब्लग भिडिअ नागारनो मोजां लाबोनो सानो हायाब्लाबो ओमफ्राय नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामो थेंक इउ सो माच एन्ड बिथां फंबाय आइ लाभ माबाखौबो अबंसाखौबो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय थेंक इउ आरो दिनै जोङो ज'है थाहैसिगोन जोङो गासैबो जमा खिफिलायनोसै ब्लेंकेटखौ खावख्लुमनानै खिफिगोन बेखौबो आंथ' दावदै जाखादों दावदैजों जानानै दे होमबा हामबायसै मोनाथारबाय थ' दिनैनि बे हाजोआरि फोथारनिफ्राय गिबि ब्लगखौ बेखिनियाव फोजोबनो सानबाय मानो होनब्ला एकदमबारे ल' लाइट कन्डिसनाव मोजां जाया आरो मोनानासो जों सफैबाय नालाय माने ओरैजाय बेरायदोंमोन थ' दिनै इउटुबार ज' जाजोब्बाय आरो थाहैगोनबो ज' जोंहा मेहेरवारि बिथाङा दंखायो फानि मेन थ' दिनै उन्दुनाया जागोन ना जाया मिथिला आरो थ' गाबोननिफ्राय भिडिअ होनो नाजांसिगोन थ' कार्बि आंलंनि नैबे लांहिं टाउननि हाजोआरि फोथारनिफ्राय दिनैनि बे गिबि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो गाबोननिफ्राय नोंथांमोननो मोजां भिडिअखौ लाबोनो नाजासिगोन थ' दिनै जा बिथांमोना बे कार्बि आंलंनि बे 52थि जर'खा बोसोरारि जुथुमायाव दंफैयो गाबोन लोगो मोननायनि आसिजों बे भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों बाय बाय सि इउ गाबोननि गोदान ब्लगफ्राव